बेहाय जोङो थांनाय दाखालि थांनाय बिस्थिबाराव मोनसे जाथाय जालांदों बेहाय बिट्टु लाहारी बेखौ दिनै बुथारनाय जादों। बुथारदोंमोन जोंना राजिब रामसियारि होननाय बिथांखौ दिनै हमना मोनबाय आरो बेखायनो जों न'खराव दिनै फैदों थैनायनि न'खराव जों गगामुग दख'राजों लोगोसे जों जिल्लानि आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि गासिबो फैदों। दा बेहाय जों दुखुथिया न'खराव फैनानै जों बेखौनो रायलायफैदों सावरायफैदों जे जाय बिथाङा बुथारदों बेखौ मोजाङैनो आयेन बायदियै सास्तिखौ मोननांगौ आरो बेखौनो जों आफाद हिसाबै जों नारसिनफैदों आरो न'खराव जोङो मोजां गाज्रि सावरायफैदों। आरो जों बेखौनो मेसेज होनो लुगैयो जोंनि बे ओनसोलाव गगामुग हालाम बा धेमाजि हालामाव ओनसोलाव माखासे परिबेगा जाबाय थादों। जों आफाद हिसाबै आगोलाव गोबां हाबाफारि लादों बेफोरनि सायाव सांग्रां हाबाफारि लादों, नाथाय लासेयावबो दिनै जोंनि समाजा सोलायनो थाङाखै, गाज्रिनिफ्राय बांसिन गाज्रि जागासिनो दङ। आरो बेहाय जोङो नुना मोन्दों खोनानो मोन्दों आरो रायजोफोर फोरमायनाय बायदिब्लाबो बेहाय जोंनि लाइमोनफोरा लोंनाय जानाया बारा जादों आरो हरनि 10ता 11ता 12तालागै बिदि जानाय लोंनायखौ जों खोनाबाय थादों आरो जोङो मेगनजोंबो नुदों। दा जोंनि बे ओनसोलनि बा बे लाइमोनफोरा बर' लाइमोनफोरा जुदि निसाजों जुदि गफबबाय थायोब्ला आरो बेबायदि गाज्रि गाज्रि परिबेगाव थाबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा खोमसि जालांगोन आरो जोंनि बर' हारिनि जिथु मास्टार रेसजों सिमां नुनाय बे सिमां गासिबो फेमाल जालांगोन। दा बेखायनो जोङो रायजो राजा खावलायनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना गाव गावनि न'खरनि गथ' गथाय गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि गामिनि आरो गासै जोंनि आफादारि समाज आरो जोंनि गोरों समाज गासिबो बेखौ सांग्रां जानांगोन। जों खावलायगोन जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे मोजां मोनसे परिबेक दानो हायो आरो बेनि गेजेरजों फरायनाय, फालांगि मावनाय, बायदिसिना गिदिर गिदिर साख्रि मावनाय बायदिसिना जोंनि मोजां सिमांखौ जोङो लानो हायो। जों बेखौ खावलायगोन जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा बेहाय जोंखौ हेफाजाब होयो आरो जोंनि इयुन जोलैखौ जों मोजां खालामनोब्ला जों गासैबो सहाय होलायनांगोन। दिनै जोङो मोनसे खोथाखौ बुंलांनो नागिरो जोङो मोनफ्रोम खेथ्रआव जोङो माला पलिटिक्सखौ लानानै गोबां खोथा सानो, नाथाय बेफोरखौ लानानै जों माखासे खामानिखौ मावोब्ला जोंहा गोरोन्थि जायो। मानो होनब्ला समाज होनाय मोनसे बुस्थुखौ जों दानोब्ला जों गासैबो खौसे जानानैसो दानांगोन आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि इयुन जोलैखौ जों मोजां लानांगोन। नङाब्ला जोंनि बे ओनसोला बा बर' समाजा गोबां खोमसि परिबेगाव थांगोन। आरो जोङो नुबावदों बे एखे समावनो दिनै सोरबा लाइमोनफोरा दिनै एक्सिडेन्ट जादों, सोरबा फासि जाना थैदों, बेखौबो खौरांखौ जों मोन्दों आरो गुबुन गुबुन जायगायाव गोबां मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जादों जोंनि बर' सेंग्राफ्राल' बांसिन जादों। दा बेखायनो जों दुखु मोन्दों जे जोंनि बर' सेंग्राफ्रा बबेखै थांगासिनो दङ, जोंनि लाइमोनफोरा बबे लामाजों थांगासिनो दङ। दा जोंनि जिथु बर'फोरनि सिमां बे सिमाङै जालांगोन। बेखायनो जोङो गुबुन हारिजों बा गुबुन रायजोजों जुदि फेर मारिनांगौब्ला जों दिनै फरायनाय फारसे मोजां गोसो होनांगोन आरो मोजां मोनसे लामाखौ जोङो आगान सुराबा जोङो बर' हारि हिसाबै जों गोबां उन जाना थालांगोन। बेखायनो जों खावलायगोन लाइमोनफोरखौ जाहाथे फरायनाय समाव फरायनांगौ, गेलेनाय समाव गेलेनांगौ, न'आव थानाय समाव न'आव थानांगौ, दिनै मान सनमान गेदेर गोलाव बा उन्दै गेदेरखौ दिनै मान होलायनाय गासैबो परिबेखखौ जों लाबोफिननांगोन। बेहाय जोङो खौसे खामानि मावनांगोन। दा नोंथाङा दायनिगिरिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दायनिगिरिखौथ' जों बुंनो गले दायनिगिरिया साजा मोननांगौ आयेन बायदियै आरो बेखौ जुदि साजा होआब्ला आरो बेफोरखौनो दिनै लानानै गुबुनाबो हयथ' मोनसे बोलो मोनगोन जे दाय मावनायनि उनावबो जे मानसि सास्ति मोना बा दाय मावनायनि उनावबो मानसिया सासे आयेन बायदियै मोनसे परिबेगाव लांनो हाया, बेखौ जुदि बारग'होयोब्ला आरो माखासे सुबुंफोरा माखासे दुस्त मानसिफ्रा बे दायखौ मावनो गिनाय नङा। बेखायनो दायनिगिरिया जेरैखि जाया सास्ति मोननांगौ आरो।